आंहानि गांसेयाव खालि खननै खनथामसो गाननाय दं बेखौ सुना लानो हैथां आंखौ मालाय रावबो फोथायाबा नोंसोर मालाय मास्टारनिखौ मेवाबो मावो मालाय गोमोनो बेसेबा मोजां ओंखारदो इदो सेलिभाव लाउसदो गाननानै थांबा बा नायखांजोबखागोन नोंखो नुवाखै नै जोङो साला गिसि गब्लं गानजोबनानै दङ इनो नुवाखै गब्लंलायनायखो इखो नों मालाबा खोन्थाफेरदों आंनाव माने मोखां सोम सोम जानानै थायो ओमफ्राय अखा हाबा आरो गोसा स्रां मोनगौमोन दे अखाबो हादों नायनोबो थांनो मोनखाला होनबाय थाना दख'ना गोसोखांबाय थाना बिराद दुखु मोनदों नामा बेफोरखौ साफा सुनानै मोजाङै सिथादा खर' गुदुंसो जाजोबलांबाय गानसिगोन दे दा लोगोफोर बेरायफुंजानो बिराद दुखुलै जिबनाव बाप्पा ओइ बा मैया थरायनाय बिब'जों सालबारि बाजाराव थांफाबाय दख'ना बायनो होननानै बिब'आवबो लांफाबाय बेनिफ्राय आंनावबो फैसा बिबाय गावबो 1000 हरबाय आङो 1000 जाया होननानै नांलाया थांखादोंनि बाजाराव थांनायनि सिगांनो ओमफ्राय आरो बाजारनिफ्राय फैखांनानै बिब' थांखांनानै मा जानाय हराव आरोबाव आंखौ इखौनो हेब्बाय थाबाय माने एख'खौनो बुजिया जोंफोरबायदिया कि एफे दामिकनि माबा गान होनो हायो खामानि मावग्रा मानसिया माबा बिबार ब्रेन्ड माबा एफेनि बेफोरखौसो नांगौ जाहैबाय ओमफ्राय माने दुखु जानानै बा हराव इमान बायदि खस्थ' दै आं बा नांथारगो बेनिफ्राय दाबो आरोबाव मबाइलाव नायनानै बोरैबा जाबाय दं मानसिया दुखु माने ओंखामबोथ' मोनजाखायाखैनो फुंनिफ्राय ओंखामथ' खुरनो हाखायाखैना आरो सानसुबावबा मोनजागोन मोनजाया ना हारसिं संना जानांगोन लोगोफोर एखौ पात्ता गैया दा नायलांबाय थारो लोगोफोर खोन्थायोना नोंसोरनो मा बुस्थु जाना दं मानसिया जोंफोरनि नों गब्लं माबाफोरखौ गाननांगौनो ओमफ्राय दा नोङो इफोरबायदि थाबाय थागोन ना मायबा खालामहैगोन हो इमान दुखु जिबनाव जों जाबाय 300 थाखानि खामानि मावग्रा दैलि 1000 खामानि मावग्राबासो नोंनि दामिकनि दख'ना बायनानै नायो कम्पानियाव मावनाय हिनजावफोरानो बायबाय दं होमबा आंबो कम्पानियाव थांनांसिगोन नामा 1000 दख'ना मोनो नामा दा गैयाबा माखौ हरगोन दे जेनेबा गैयाबा माखौ हरगोन थाबासो हरनांगोन मानसिया ओमफ्राय नोंखौ मबाइलाव नायनानै दुखु लागासिनो नामा हो मबाइल नायनानै दुखु लागासिनो लोगोफोर मैयानिफ्रायनो इ घटनाया जागासिनो मैया हरनिफ्रायनो मैया बिब'आ लांफाबाय सालबारियाव दख'ना बायनो थांनायथ' आंनो बासिना हो होननानै ओमफ्राय गावनोबो आखायाव 1000 थाखा हरफाबाय मा जाखो दा बाजाराव थांना फैनानै ओइबायदि घटना नै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संगोन ना सङा हो ओंखामबोथ' खुरनो हाखायासैनो संगोन ना सङा बेखौ नायनानै दुखु जाबाय थागोन ना माबा मोनसे मावहैसिगोन हा नोंनो जुदि दामिकनि दख'ना नांगौबा आं कम्पानियाव थांसै मिथिबाय हा मा होनो मा होनो बयबो बायजोब्बायबा मालायनिखौ नुनानै दुखु जानो नाङा मिथिबाय बांला सिंखौ गाननो थांबाय नामा मालायाबा मा खालामना बायदो नोंथ' मिथिहैगोन ना सोरनिबा फैसा थार लानानै बायदो ना मा खालामनानै बायदो नोंबो थार लाना बायनांनाय थार लाना बायनानै जिबनाव बरबाद जानो दा नोङो मालायनिखौ नुना फैनानै गोजोननांगोनसोमोन होननानै दा नों जि लाबोदो इदिनो आंखौ समायखागोन होननानैसो नों गोसोआव लाना थानांगो समाया आंहा इदिनो समायखागोनलै होननानै मालायफोरना जोंख्लाब माग्लाब ओमफ्राय आंना बुथेरदो अरे कहना क्या चाहते हो दख'नाया बुथेथे जालायो नामा दाना मालाय जोंखायो फुजानिया जोंखायो फुजानिया बेलेग थायो नामा दख'नाया दा नोङो इखौनो मोनदो इखौनो दा रंजानांगोसो नोङो आंखौ इदों समायखागोन दे होननानै मालायनिखौ नुनानै नोङो ओरै जाखाबाय जायो नामा
मालायनि लुगैबाय दंबा मालायनिजों नोंबो समान जायो नामा लोगोफोर मालायनिदो रुजुनानै माबाबाथाय जानाय नङा मिथिबाय बुजायबाय थानाङा दख'ना नांगौ आंनो गजब बेइज्जती है बिमायासो बायना नोंनो मालाया दख'नानि थाखाय सिखाव खावैबा आंबो खावैबा नांगौ नामा हाबा जानानै मोना बिमाया मालाय बायना होगौमोन दा साला ये दुख का खत्म नहीं होता बे मा मावनानै होनांगोन आं दा नोंनो नांगौ मा मावनानै होनांगोन मिथिया सिखाव खावना फैनांगोन नामा नोंखौ सिखाव खावनो होजो नामा माथो बायनालाय मादो होगोन फैसा गैयाबा मादो होगोन नों किडनिखौ फाननालाय ए उठा ले रे देवा उठा ले रे बाबा ए भगबान जोंना निजिनो गिसि गब्लं गानना दं आं नोंनो खोन्थाथारनोसैल' आं नोंनो खोन्थाफेराखैमोन बुस्थुखौ र' इमान बायदि नुवाखै नी जोंनो साला गिसि गब्लं गानजोबनानै दं इनो नुवाखै गब्लं लायनायखौ बेखौ नों मालाबा खोन्थाफेरदों आं नै इखौ मालाबा खोन्थाफेरदों नोंनो हो ओमफ्राय गिसि गब्लं गाननानै थायो थेवबो आं इनो खोन्थाफेरा ओमफ्राय आरो दा नै माबा बिबार ब्रेन्डआव एफएनएफ 5,000 6,000 थाखानि दख'ना नांगौ जाहैबाय दा नै इखौ दुख खालामनानै थाबाय थासिगोन ना इनिफ्राय माबा मोनसे मावहैसिगोन हो गामियाव थांबा गामनो ओंखारो ओइ गामियाव थांनो नाङा ओंखायनोथ' गामियाव थांनानै नोङो इखौ खालामना लाबोबाय दं मिथिबाय मालाय बयबो बायजोब्बाय आंखौ मालाय रावबो फोथायाबा नोंसोर मालाय मास्टार बिखौसो बेवाबो मावो मालाय नोंलाय मानो मोना ओमफ्राय आंसो मिथियो नोंसो मिथिगो खिन्थु नों गामियाव थांनानै मानो इ बाथ्राखौ लाना फैदो नों मानो होनो हाया होमबा गामियाव थांनानै नों मानो लाना फैदो इ बाथ्राखौ नों मानो होनो हाया होमबा होनो हायिखौ भाबिनानै नों मानो भाबिना दंबो दं आंखौ सोरबा फोथायो नामा फोथायिखायनो नांगौ आंनो होनो हायिखौ भाबिनानै मानो नोङो दा मोनगोन होननानै मानो भाबिना लाबोदों दा नोंनो 1000 थाखायाव नों जि मोनबो दैखौनो गाननांसिगोन आंखौ गोथैसो होनलायगोन खोन्थैदो होननानैथ' भाबिथो दा नों गैयिखौनो गानना खोथैनांगोन गैखाया नालाय मिथिबाय नुबायना लोगोफोर गैयिदो गोनांदो रुजुबाय दं मानसिफ्रा ना नोंबो बिदिनो भाबिना थासिगोन ना मागोन हो आंनो निजिनो गिजि गब्लं गानना दङ फुजानि दिनाव बयद' अखा हानायबासो बिराद मोजां जागौमोन ना मा होनो मेडाम हो मानो अखा नांगोन ना नाङा थाखा गैया फैसा गैया नालाय आरो अखा हाना होबा मोजां मोनगौमोन आरो अच्छा बात नहीं है ओमफ्राय इनोसै माने जाया फैसा थाखा गैया गोसोआव अखान्थि माने मोखां सोम जानानै थायो ओमफ्राय अखा हाबा आरो गोसोआ स्रां मोनगौमोन दे अखाबो हादों नायनोबो थांनो मोनखाला ओमफ्राय दख'नानि दावराव जाबाय दं खासेया दख'नानि दावराव आं दा मा खालायनो आंनावथ' एकदम लाथिख' ओमफ्राय इनिफ्राय नोंसोरनाव दं नोंसोरनावथ' गैयाबा आं मा खालायनो दा ओइ आंहानि गांसे खालि खननै खनथामसो गाननाय दं बेखौ सुना लानो हैयो बेखौनो गानना थांथोंसै बिराद अखा बाथाय होमबाना फरायनाया एसे मोजां मोनसिगोन आरो फुजा नायनो थाङा माने नै गोमोनो नुवाखै इखौनो बिराद मोजां मोनदो दा बेखौनो इमान दावराव जाबाय दं इखोदो सेहेलि ब्लाउसखौदो गानबाथाय किमान मोजां नुगोन मालायफोरनाव सेहेलि ब्लाउस दं हिलिनानै बानायनाय दङ नोंसो मोनगानदो बेफोरबायदि बेलेगादि मोनगानाखै दा नुवाखै नै गोमोनो बेसेबा मोजां ओंखारदो इदो सेहेलि ब्लाउसदो गाननानै थांबा बा नायखांजोबखागोन नोंखो आरो अखा बोथोराव अबाव मा फुजा नायगोन नोंलाय बबेयाव मा फुजा नायगोन अखा बोथोराव गोसोसो दा इमान दुखु जाना दंबाय दं नों दाबो ओमफ्राय थांनाय बोसोरनियानो दंसो नोंलाय थांनाय बोसोरनि बायनायालाय माथो जाखो मोजां होनफैबाय थानाङाहाय मोजां होनफिनबाय नों थांनाय बोसोराव खनसेल'सो गानदो गोदान बोसोराव गोदान गानो बा फुजा खनफ्रोमबो माने गोदान नांबाय थागोन नामा थांनाय बोसोरनिया जाया नामा हो मेडाम इ थांनाय बोसोरनियानो दं खोमा सम बेफोरखौनो गानदोहाय मा खालामबावनो
दा फैसायानो गैयाबा आं मा खालायनो दिसुन फैसायानो थोआ जेरावबो थांनाय बोसोरनिखौ फुजा खनसेल'सो गानदो बेफोरखौ साफा सुनानै ए मोजाङै सिथादा गोदान सिथादा खर' गुदुंसो जाजोबलांबाय गानसिगोन दे आंहाबो टेनसन जालायलांबाय इजा दावराव मोननानै मा खालायबावगोन नै दख'ना गरमखौ गानलांगोन आं नैखौनो नै बिराद साफा नुखादों नै इदो सेलि ब्लाउसजों गानबाथाय दा जेरै दं इदि नांगोन आं इदो सेलि ब्लाउसजों गानबाथाय बिराद साफा नुगोन ना हो मोजाङा मोजांखा ओरैबाबो जेरै जेखौ गानबा मोजां नुखायोना अ गाज्रियाबा जे हाजार मोजांनि हाजार लाख थाखानि गानबाबो मोजां नङा मोजां बुजिदो? बोराय फुराना गानबा बुजिदो? मोजां नुयो। फैसिथा इमान दुखुबा नोंबो गामसा गाननानै थौ आंथ' गामसा गाननानै थांखागोन आंनाथ' जायो जिबाबो हाफ पेन्टबाबो थांगोन गामसासो गाननांगोन गामसा जागोन दे गामसादोबाबो थांगोन गामसाजों गानथारनांगोन आंथ' नांखाया नों गामसा गानबासो आं इखौ गानगोन जागोन दे गाननो हागोन दे हागोन नाया हागोन दे नों गामसा गानबासो इखौनो गानना जागोन दे उसा जागोन दे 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 मम' लाना फैदो मम' मेडमा जागोन नामा मम' बेदरसो दोनो मम'नो गोसोफोरा एसे मोजां जाथोंसै दखाना मोननि नासंनो लेंहर दहाय ना सारनाया हानलिसं हो थिगसे जा दख'ना मोननैखौनो जादो आरो नायलाबबावनो दे मोना पुलरि नामा आया नांथारगौ दख'ना नांथारगौ मोनबालाय नांगोन बिदिनो नायनाया बिदिनो नायनाया नोंलाय नांना नायनो बिदिनो गानगोन आं जानायावथ' सिगां खानाय लोगोफोर लखबबायानो मानो खोलैगोन बे मानो खोलैदो एसे एनैलाय गोलैखायोना जानायावबा स्लुप लेकचार गाजरसो जानायखिनियावबा फुजायाव खिन्थु मम' मोनजाखानांगोन माया खोलैनो हागोनथ' खोलैनो नांखादो एसेबो खोलैनो मोननाय नङा जाग्रोनोसै होनबा इमा सालमुरि wah ye katroli जानायावबा जा मोजां जा दख'ना मोनना मैखौनो जादो आरो माथो खालामबावनो होनबाय थाना दख'ना गोसोखांबाय थाना बिराद दुखु मोनदों नामा जाग्रोनोसै